1K साबसक्राइबार नांलायला 4,500 घन्टा वाच टाइम नांलायला monetization गेवनो नोंथांमोना बयबो मिथियो अभी मजा आएगा ना भिडियो हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनेलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै भिडिअखौ मा जागोन मिथिखाबाय जानो हागौ आं दिनै यूट्यूबा मोनसे निउ आपडेट फैबायना बे आपडेटनि सायाव नोंथांमोननो एसेबाबो खिथानो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानो हागौ मैया मोनसे निउसाव होखादों यूट्यूबनि बागै आंबो बेनि बागैनो भिडिअ बानायनो सानदों ओमफ्राय जोंनो 1K साबसक्राइबार नांलायला 4,500 घन्टा वाच टाइम नांलायला monetization अभी मजा आएगा ना भिडियो ओमफ्राय बे लन्चआथ' दस्रा हादराव जाजोब्बाय जोंनि इन्डियायावल'सो लन्च जानांगौ बे ओमफ्राय जोंनि इन्डियायावबो थाबैनो फैगोन होननानै फैसिगोन बेयो माबाया आपडेटआ ओमफ्राय नोंथांमोनानो नेनानै थाबाय थाबानो जाबाय बेयावनो नोंथांमोना बयबो मिथिजोबखाबाय जानो हागौ होमबाबो आं भिडिअखौ बानायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननो मोननैसो खोथा खिथालांनो नाजानि ओमफ्राय जोंना जुदि नोंना चेनेला 500 साबसक्राइबार कमप्लिट जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे मा कमप्लिट खालामफानांगौ बेखौ आं नोंथांमोननो खिथानो सेस्था खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय 500 साबसक्राइब कमप्लिट जाबाय नोंना ओमफ्राय बिनि उनाव नोंना मा कमप्लिट खालामबावनांगौ नोंनि भिडिअआ 90 दिननि गेजेराव मोनथाम पाब्लिश जानाय जानांगोन थारमाने भिउस जानाय भाइरेल जानायखौ होनदों ओमफ्राय वाच टाइमा 3,000 घन्टा वाच टाइम कमप्लिट जानांगोन ओमफ्राय मोननैजों मोनसे आरो शर्टनिया 10 मिलियनमोन नालाय मोननैजों मोनसे बिसोर मोननैजों मोनसे 3,000 घन्टाखौ कमप्लिट खालामनो हायो ना 3 मिलियनखौ कमप्लिट खालामनाय बिसोर मोननैजों मोनसे कमप्लिट खालामबानो जागोन आरो ओमफ्राय बेखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा मा मोनगोन जों फुरा माबाखौ मोननाय नङा आरो मोनसे यूट्यूबाव मोनसे एडभार्टाइज फैयोना बे एडभार्टाइजखौ जों मोननाय नङा ओमफ्राय नों मा मोनगोन आं बेखौ नोंथांमोननो खिथानि जों मोनगोन चेनेल मेम्बारशिप सुपार चेट सुपार थेंक्स सुपार स्टिकार यूट्यूब शपिं बेफोरखौल' मोनगोन आरो ओमफ्राय जोङो बै एडभार्टाइज मोनसे फैयोना बेखौ मोननो थाखाय बा 1K साबसक्राइब कमप्लिट जाहैथारनांगोन ओमफ्राय 4,500 घन्टा वाच टाइमा कमप्लिट जाहैनांगोन होमबासो जों बै माबाखौ मोनसे यूट्यूबाव मोनसे एडभार्टाइज फैयोना एडभार्टाइज होयो एड बेखौ जों होमबासो अब्लासो मोनगोन आरो नोंथांमोना हयथ' आंनि भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ बुजियाखैबाबो सिगां बुजियाखैमा दा बुजिबाय जानो हागौ ओमफ्राय भिडिअखौथ' आं बारा गोलाव खालामला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय